बरगयारिया बिपिएफनि सासे मोजां दैदेनगिरि। बिसायख'थि जेननायनि उनाव खाम्फा बरगयारिया इउपिपिएल हानजायाव हाबगोन। बिपिएफनि मददगिरिफोरा 20 निफ्राय 25 जौखोन्दोल' दंसै। बिपिएफआव सन्दन आरो हाग्रामा मोननै हानजा जाबाय। इएम रन्जित बसुमतारिनि बिबुंथि। एमपि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिआर हालामनि गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनाय नोजोरजों दाब दाब जायगायाव जयनिं हाबाफारि लाबोदों। बेबादि समावनो दिनै रुनिकाटा हालामनि सा 13 सान्थालि हारिनि बिपिएफनि मददगिरिफोरा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि न'आव फैनानै इउपिपिएल हानजायाव हाबो। दिनै फुंबिलि समाव सान्थालि हारिनि बिपिएफ मददगिरिफोरा इउपिपिएल हानजायाव जयेन जानाय साफ्रोमखौबो बरायना लानायजों लोगोसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बावैसो साननि उनावनो खाम्फा बरगयारिनि न' सेराव 600 निफ्राय 700 सुबुंनि इउपिपिएल हानजायाव जयनिं जानाय प्रग्राम लागोन। बिपिएफआ खाम्फा बरगयारिनो एमपिनि बिजाथि होनानै बिथांखौ राजखान्थियारि आरो रांखान्थियारि बिथिङाव लोरबां खालामनो नाजादों। बिपिएफआव सन्दन आरो हाग्रामा मोननै हानजा जाबाय। बिपिएफनि मददगिरिफोरा 20 निफ्राय 25 जौखोन्दोल' दंसै। खाम्फा बरगयारिया बिपिएफनि सासे मोजां दैदेनगिरि। बिथाङा एमपि बिसायख'थि जेननायनि उनाव इउपिपिएल हानजायाव हाबगोन। बियो 100 जौखोन्दो रोखा होनना इएम रन्जित बसुमतारि बिथाङा बुङो। दिनै 14 नं चिरां दुवार बियाबाव 17 सा जयनिं जाबावबाय। ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जयनिं प्रग्राम लाखादों। अब्लाबो माखासे जोङो बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जयनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गोजोननाय मोन्दों दिनै इउपिपिएल दोलोखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों। जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों इउपिपिएल दोलोआव बिपिएफ आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैदों। गतिके बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो, बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि माव बिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोन्दों। 600 निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600 निफ्राय 700 जागोन। गतिके बिपिएफ हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव सन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप बिपिएफ जाखाबाय। सन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि सन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि सन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो एमपिनि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो। गतिके गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया। बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों, जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों। नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमहन बसुमतारि ना मामोन, बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों, जाय बिएलटिखौ जनमहन बायदिया मोनसे समाव
रोहो रोहो खालामदोंमोन, बिपिएफखौ रोहो रोहो खालामदोंमोन। बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों। हाग्रामाखौ चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों। गोबां लिडार दङ जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ। गतिके बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां, अब्लाबो जों वेलकाम खालामदों। जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन सियरखा। आरो जोंखौ इउपिपिएल दोलोखौ दिनै बिजेपिआ सापर्ट होनानै क'क्राझार समस्तिखौ देरहासार होनायनि थाखाय इउपिपिएलनि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय, बे कनफार्म। गतिके जोंनि देरहानायाबो कनफार्म। दिनै समस्त बिटिआरनि जाति जनगोष्ठिया इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक-जमक बा लैहोर लैहोर फैदों, बेनिफ्राय साबसिन बाथ्रा आरो थानो हाया। बेसेबांसो पार्सेन्ट दंबावो सार बिपिएफआव? ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 to 25% दंबावो बिपिएफआ। खिन्थु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय, चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप। हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निस्सय सापर्टार दं, मानोना हि इज ए भेरि गुड लिडार एमंग द बिपिएफ लिडार्स। गतिके खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन। आरो जेब्ला एमपि इलेक्सनाव खाम्फाया जेनबाय, जेननायाथ' 1000 times% माने माबा दंखायो, रोखाखा। जेननायनि उनाव खाम्फाया इउपिपिएल दोलोआव फैगोन, नोंथांमोना साननैसो नेबाय थाबानो जाबाय।